नुं खुपक ना सिंखे जतेर जर हामिया मा खुपक नानाय बियाराम रो हाबाय हा रंगले मरो बुरथिं बिम सियो माचाया मानुया ओंगे थैने रो पक बांग मा तंगपाय हा वाना माक्लाये खादुगु नां ये तंगने रो पक बांग मा तंगपाय हा नुं तंगमो सामसावन हा सिंखे नुनु नाय बो कोविड-19 नि गौतमाले आसु सानि फो नांनाया जु जहो तो सिमोसे बो बियाराम हामियामा हिये आरबो नुं बो नि गौतमा वो नाइमचुखे आं डिस्क्रिप्शनो तुयो नुं हाये नाय मेनाय ताओ चुनाइले नि माले बसलाय फो बियाराम हामियामा फायने मा तंगमोनो से नुं फो सिये तंगमाय नाय बाय नाय सावये तंगमाय नाय खिये नुं मचुखे सयफोला रुदि आखे थाव मो सोरिये खनादि नायदि नुं मिचिमाय नाय खिये आखे पुइलानि एंजेल थांगे बिनि याउनि दांगायनो पुरथिंबियो लुख्लाय हुइहा कुला बाय बसिक सा बायनो लुख्लाय आवहा आबुदैनो कुला बाय बसिक सा ओंपाये थांहा पुरा बाय बसिक सा मायने रावले सिनाय ब्रेकिये कस्तो ओं आरपुनि कुला बाय बसिक सा ले ताओ चुं माय तंमोनि स्लाइफो कस्तो ओंकुनायसे तावले जेब्रु फमलि मा नाय थमाखिये न तंमायनाय साउ स्नामिये साउनि खातुमो देखिये तंमायनाय आरफो आबो सुसयां इसोनि गिं दांगाय लुख्लायाव पुले निनिप साउ नाय थमरो फो क्रुये थांनायसे आरपुले हियाव ख्लोमो बायसे मा तंनाय आखे आबो बास पनि साकावो क्लायनाय रो बाइबुलो सोया मोदै ओं सिंखे ताओ चुसयांनो स्नियाराव ताओ कायानो पुसे तंनाय राव ताओ मुइमारोनो रुफे तंनाय रावनि साकासे कुला बाय बसिक सा क्लाय फैनाय हिये सायावो आबो एंजेल कनैमा बिनि दांगायनो समुद्र वो लुसिं हुइहा आबोक तुइ ब्रुक थैनि थैदै खिये चावये थांहा आखे आबो समुद्र बिसिङो जेसु रांमा नांमा तंमोराव थैपाये थांहा आरपुनि समय सफायपुले समुद्रनि रांमा नां ओं तंनाय रावफो थैपाय थांनायसे आरपुले आरम चानाय रावफो खक्सिमो मालायनिसे ताओ चुं समुद्र तैरकोङो आचौ ये तंथामा के तंफिमायफो आबो समय सफायपुले तंथावये तंमायसिया ओंनाय ब्रुक थै थैदि के सौंगे थांनाय सौहा बदिमा बियारामले उक्लावफो ओंफाय फायमोसे चुसयां आ गुप्ता वो बियाराम जाते जाबे बुपाय मोसे मौसिन दैयो आरोमि बोले बिसकाङो ओंफायनाय हिये सासाव मदै सफायफिनैसे ओंनाय आबोनि के ख्रौ थाम्मा बिनि दांगायनो तुइमा तुइसारावो लुख्लाय थांहा आखे तुइसाराव थुइ चापाय थांहा तावसे तुइ काहाम नुंगे मा तंफो आबो तुइसाराव थुइ चापाय थांपुले तुइ काहाम मानुया ओंफिनाय ताओ इसोनस निया ओंये आराव नुंगे तंथावमा खि तंनाय रावफो नु आबोनि समयुले ताओ देखिए ओंमाय सेनिया नु तमो आराव रावफोसे थुइ चापाय थांनाय सौहा स्पनि साकावो क्लायनाय स्प थुइमा नुनाय सुसियांनि सामुं तांनाय राव आखे बिनि ब्रुक थार रावनो कस्तो खेनाय बाय थैनाय रावनि साकावो से क्लायनाय सुसयानो खा थैनाय ब्रुक रावनि प्रायलानाय राव ब्रावसे आबो थैनो मानुंनाय बो गावले सफायनिसे आबो एंजेल ख्रु ब्रिमा बिनि दांगायनो सालनि साकावो लुख्लायहा आखे आबो साल नो बिनि हर बाय ब्रुक नो खामरियाव नायखेहा ब्रुक रो आबो तुमप्राय मो बाय खामफ्रुंहा चिनि सास्रावो सोयब मोदै ओंखे तुमप्राय मो बाय खामफ्रुंनाय हिये सायबो ताओ नो बार चांग बाय तंथावमा किये तंफिमायफो आबो साल तुमप्राय मो समय सफायपुले नो बार बांग मारक मापाय थांनायसे आरपुले थैमोसे सफायनाय ताओ फो जागा जागावो साल तुमो बाय थैनाय रावफोनो खनावो आरफो ताओ साल तुमो रावनि स्लायले आबो बिस काङो सफायनि मासे तुंकुनाय आबो एंजेल खुबामा बिनि दांगायनो आबो मुइमानि सिंगासनि साकावो लुख्लायहा आरुंखे आबो बिनि हाम नावख्लोए थांहा ब्रोराव वाना ख्रु येस्लाय मावायहा आरो चुं मिचिमाया ओंनाय मा तंगो मुइमा हिमो बाय सिंगासन हिमो मुइमा हिमोले चुसयां इसोनो रुख्रियाराव बिनि आइनो तुयाराव बिनि आइन तमोनो स्लायने राव ब्रोक्रुं राव सामो बाय हिस्टोरी चिनि नायहा सिंखे आबो मुइमा हिया मोले रोमान रावनो हियावो ताउ वो चुं सिमोदि हा सिंखे रोमान काथाले हिया मोरो सौहा आरो ब्राव आचौ तमो जागा वेटिकन सिटी वो आबो मुइमा आचौ मो जागा मावख्रोए थांनाय आबो समय सफायपुले आबोनि एंजेल ख्रौदुमा बिनि दांगायनो आबो इफ्रेटिस तुइमा नि साकावो लुख्लायहा आबो तुइमा रायये थांहा नुंले चंगमायु बदिखेबा ब्रेखे ओंमाय ओंनाय हिये आबोक सुसियांनि कावले काव थां ओंमि जे बुं सामोले ओंनायसै आबो तुइमारो राय हासिंखे ब्रो मनुसुराव फिसा कस्त ओंनो खावसैनो आबो फायौने मा ले केहाफो मथाव सामैया जेफो ओं फायनिसै आबो एंजेल ख्रुसनि मा बिनि दांगायनो नखा बुकसाबो लुख्लायहा
आखे अब कुआरे लोप सिंह तोंनाय सिंगा सोनी खोरंग तोर थाया बाय को हा तावले पाइ थाव हा हिये आखे नोखा फर मोबाइल तुखा मोबाइल फ्राइंग का मोबाइल आखे ब्रोपुर थिम बियो का फेमन चियो आबोते ओंया खोमा बांग्लाय तोर फायहा आबो से बांग्लाय ओंबन स्लेक्ट डायरेक्टर ओंकु मो तावो बांग्लाय तोर ओं फायमो खनावो आरफा आबो बिस्कावो फायाव नै माले तावो चोंनु ये सिए तोमो थेफक तोर ओंकु नैसे आखे नोखा साकानि थकतर तोरकोरा थाइनै थाइथाम हिनै माब्रु रावनि साकावो क्राइ पायहा स्पनि साकावो क्राइनाय जे खाथुयाराव बिनि काउदैखे तंयाराव ब्रावनि साकावो क्राइनाय तावन चिन चुंफो जाय अंसनि नांहा इसनो खाथुइमक साइगवानै नांहा आखे आबुनि समयो स्पतुइ खुयो ममाइनाय स्पनि साकावो क्लायावनाय आरफु मलन रावनि जाति निमब्रु तंने हा एंजेल राजा मेकेल नुयाव फाइनाय आरफु वो जाति जाति निखेये खामो साल चियो आरफु नि जोरा वो ओंया खोमा खावसैमो साल सो फाइनिसे हिमबा आरफु मलो जेसु ब्रौनि मुं आबो रांमा बोयो कानाय ब्रावले युगनाय से आरफु वो युगनाय ब्रौ रावले जे रांमा बोयो मुं तंनाय राव से निनि फो आबो रांमा बोयो तंहा सिंखे नुं फो युगनाय क्रुइखे बो आबो इसोनि गिंतांगाय क्लाइ फाइनिसे ताकुरो जे आइने चैनल नो सब्सक्राइब किया पुतों के वाइस ये सब्सक्राइब क्लाइ बिदि बिस काउंट्री नामो काउक मारो आंते बिनाय द्राउनि चोमुरा हो कमेंट के बिदि